हेल' लोगोफोर, नै जों दिनै सुट्टिनि अमा बेदर जानो नागिरदों आरोना। जों दैमारिजों आंजों सुट्टि दंमोन। अमा बेदरखौ सुनानै लाबाय, सुना लागानानै रुगोन आरो बेखौना आराम साफाय सुनानै लाबाय। दैमारिया सुना होदो आंनो। सुखांनानै रुबाय बेदरखौ। पियाज बिदिखौ हाना लागोन आरोना। बेदरखौ रुना दोनबाय दं, गोदौसिगोनानो। बाखि सब रेडि जाबाय। फारसेथिं ओंखामबो संदो, ओंखामाबो गोदौसिगोन। बेदरखौ खनसे नायनोसै, ओमफ्राय रुनाया जाबायानो नै। रुनाया जाबाथाय नै जोंहा दैमारिया देना होसिगोन आंनो फानलु मस्ला मस्लिखौ जिखिनि नाङो बेखौ देना होसिगोन आरो। बेदर रुनाया जाबाय, बेखौ दा हायख्लायना लानोसै, सायना लानानै संनोसै आरोना। जोंनि आसामनि बायदि लकेल बायदि जाया, फारामनि अमा बियो। हायख्लायजोबखांना लाबाय। नै जोंहा सारायाव पियाज फानलु एसे होनाय एवबाय आरोना। फ्राय खालामना लाना बेदरखौ होबाय। बेदरखौ होखांना एरना होनोसै एसे, फ्राय खालामना लाग्रोनोसै आरोना। जोंहा आलु टमाटर हाना दोनखाबाय, दै होबाय, फ्राया जाबाय नालाय दसे खोबना होबाय। दुन्दियाखौ रेडि जाबाय, गोदौबाय नालाय मोनसिगोनानो बेदरा। दुन्दियाखौ हानानै होबाय आरो। दुन्दियाखौ हाना होखांनानै दसे खोबना होगोन, होमबाना मोनबायानो आरो जोंना बेदरा रेडि जानोसैयानो। दुन्दियाबो जोंनि लकेल बायदि नङा, हायदों आरोना दैमारिबो आंबो। फ्राय मोनबायानो बेदरा जोंना नै। मोनबाथाय जानोसै आरो जों। फ्राय मोनबाय, हायबायानो। आं नै जाबायानो। गोथाव जादोंमोन, बहुद टेस्टि जादों आरोना। फारामनि अमाबाबो जानायाव मोजांथार आङो अमा बेदर जानायाव। भिडिअआ बेखिनियानोसैमोन, दोननोसै आरोना। जाखांनानै जों दसे जिरायनोसै सानैबो। बाय बाय।